Sagade khorok ba borok tamni bege romjang mani. Khorok ba borok romjang man kai chini Bajalbari area o tin thani khobor tongo bibhinno jagao Sonkhola bazar, Ampura bazar, Hatkata bazar, Poddobil bazar o tir muthungnai borok kobongman tongo hini tin thani khobor phaio जों सबसमाय थाङै नायो बाजाराव जों रमै मैया बरनो जों सिनिया पुलिस रok थांमा लगे लगे बर खारि थांबायो माइया दिनैखाय ताम खालायखिया दिनैखाय आं आंनि स्टाफ रंनो बिभिन्न जागाव सिभिल ड्रेस बाय आं बरनो लागुबै तनखा जे मुथुंनायनो सिनिबै तना बागै बिनिखाय आंनि थानि खबर फायखिया आराय तिनटा रग खबर फायखिया जे सार जों आइडेन्टिफाइ खायखिया बिनि परे आं थांमा परे आं बरनो सिगनाल लिखा रम दै बे रम खा रम माने जों पद्दबिल जों साक्सेस खाथिनि पद्दबिल आरो कायसा सुनिल देबरमा मुंगै ब आरो मुथुंगो बिनि दुकान ब आरो तंगो ओमफ्राय जों जेफोर रम सुनिल देबरमानि लगे ताइ मासा थंनाय जे थङै तंफोर जों बर खरंनि रम खा बरनो रमा परे जों बरनो रां 7,420 टाका जों माखा बरनो जों रमै तु बुखारन दुजना इते कैसा जागावा ओ गानागिनि न ओ बाजार न ते कैसा बरनो रम खासों प्रलय देवर माहनि बिन लगे तनु देवर मातंगो ताइ लालचाम जरा दं अरब जों 3 जना रम खा बरनो रां जों जेफोर बरनो रमो जों बरनो रां 2140 टाका रां माखा टोटाल अरनि 3 जना आरो 2 जना टोटाल 5 जना जों बरनो एरेस्ट खायतु बुखा त्रिपुरा गैम्बलिं एक्ट नि ngowoi no tir muthungoni no जों बरनो रमै सिन थानावो तंगतावो जों तेबो भबिष्यतो आं जे नायमानि ओ एरियाव तिर केबो मा थांगला जों तिर थांना बागै जों केबोनो जों सुजुग गैया जदिनो आंनि स्टाफ ड्रेस सुमुइ जों रमैया फिलिं थागांखाय जों सिभिल ड्रेस आं जतो बाजारावनो आं थेबायतनाय केबोनो ओ जे ताव आं सामानि आमपुरा सनखला बाजार पद्दबिल बाजार रतनपुर बाजार हाटकाटा बाजाराव जों गुटिखि बरफ तिर मुथुं आंआबो किसु नायनाय जों चेष्टा खालायनाय जों केबोनो फ्रियाव देहासै सानैसोनि मुं आंनि मुं इन्सपेक्टर जुगल त्रिपुरा ओसि बाजालबारि पिएस हामबायसै